आरोबाव नैबे इभिक्सन जायगायाव लोगो मोनफैबावबाय सार रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार सार दा सारा दिनैनि नैबे सेकेन्ड इभिक्सननि सायाव सारा मा बुंगोन? जोङोथ' बे एरियायाव आगोलावबो खालामखांखाबाय आरो नैबेहाय बुंनो थाङोब्ला बेयाव नैथि थामथि बार जाबाय जों बेयाव इभिक्सन खालामनाया। बिथांमोनहा जों बुंसेयावबो गले गले बुंसेयावबो बे जायगानिफ्राय ओंखारलाङाखै, जायनि थाखाय दिनैहाय थार्ड टाइमनि थाखाय जों दिनैहाय खालामनांगौ बायद' जादों। फर्थ टाइम जाबाय। खेबब्रै बेजों सिगां खेबथाम थांखाबाय। ओमफ्राय बे ओनसोलाव न'खरसे बायदि सार? बेयाव गासै 30 घरसो दङ। 30 घरसो ना? 30 घरसो दङ। आच्छा। आरो बिथांमोनहा बे ओनसोलनिनो दादगारिनिफ्राय फैनाय बिथांमोनहा नेपालि आरो आदिबासि बेनिफ्राय राजबंसि बे मोनथाम जातिनि सुबुंखौ जों मोननो हादों सार्भेनि गेजेराव। दा बिथांमोनहा स्थायी भाबै बै आइफवालि आरो दादगारि बेफोर ओनसोलाव हा हु गोनांखाजोब। बिथांमोनहा खुनु जायगानिफ्राय दस्रा गुबुन मोनसे जायगानिफ्राय फैयाखै। बिथांमोनहा लेन्डलेस नङा, बिथांमोनहा अलरेडि लेन्ड हल्डारजोब। बेखिनियानो जोंनि रेकर्ड मथे जौगागुन्दि। दा सोरबा गोबां बुंलायो बे जोंनि ट्राइबेल एरियायाव बेफोरबायदि दखल खालामनानै थानो मोनो मायो होननानै पाब्लिकफ्रा बिराद बुंसोलायदों, कमेन्टफोराव जोङो मोननो हादों। बेफोरबायदिनि सायावहाय सारा मा बुंगोन? बेथ' मोनसे जोंथ' बेखौ बुजिया। ट्राइबेल एरिया बा ट्राइबेल सुबुङा हाग्रा दानानै थानो मोना बेखौ आयेना बुंगोन। जिहेतु फरेस्टआ खुनु जाति आरो खुनु धोरोमजों खुनु लोब्बा गैया। फरेस्टआ मोनसेल' जाति, बे फरेस्ट मोनसेल' धोरोम, बियो फरेस्ट। फरेस्टआ जों बयनिबो थाखाय गोनांथि। जोङो पृथिबियाव फरेस्ट नङाबा थांनानै थानो हाया, जिहेतु बेखौ जों बयबो मिथिगौ। फरेस्टआ जोबोद सुबुंनि खाथि सोमोन्दो आरो बयबो सुबुंनिनो जोबोद गोनांथार हिसाबै फरेस्टआ गुबुन मोनसे स्टेटास दङ, जायनि थाखाय जों बे फरेस्ट एरियाखौ जोङो रिजार्भ खालामनानै दोननाय जायो। मोनफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्डआवल' नङा, गुबुन मोनफ्रोमबो देश बिदेशाव नोंथांमोनहा बेबायदि रिजार्भ फरेस्ट गोबां जायगायावनो दङ। आरो जोंनि बे जायगायावबो, जोंनि बे बड'लेण्डआवबो, जिहेतु बे बड'लेण्डनि साफ्रोमबो सुबुंनिनो सम्पद, जोंनिनो सम्पद, बेखौ जों लाखिनांगोन। बेखिनियानो। आरो सोरबा बुंदों, बिराद कमेन्ट फैदों, बे सिफायजोबब्लाबो गिर्जा न'फोरखौ दोननांगौमोन, इसोर सिबिग्रा न'फोरखौ दोननांगौमोन होननानै बिराद बुंदों आरो थिग जायाखै मायाखै बेबायदि रिएक्सन होदों आरो पाब्लिकआ। बिनि सायाव मा बुंनो? नंगौ, बे मोनसे धोरोमनि सायाव मोनसे सेन्टिमेन्ट द्र' जादों। खिन्थु थांनाय बाराव जों सिफायदों। दिनैहाय हयथ' जों सिफायाबो जानो हागौ बै औसिगुरियाव, जिहेतु जोंनिफ्राय गोजौ लेभेलनिफ्राय दोनदो दे उनावहाय माबा मोनसे जागोन, बे बाथ्रायाव जोंनाव निर्देश हरदों। जिहेतु जोङो थांनाय बाराव सिफायनांगौ बायद' जादों, जिहेतु बैफोर एरियाफ्राव जायफोरखौ जों इभिक्सन खालामदों बेयाव सुबुं थानायनि मोन्थायानो गैया। जिहेतु सुबुङा बेयाव हाबनानै थानो मोननायनि मोन्थाय गैयाब्ला बेयाव सोर सुबुङा फैनानै गिर्जायाव सार्भिस खालामगोन बा माबा मोनसे मन्दिराव जों फुजा खालामगोन? दा बिनि मिनिंलेस जायो हिसाबै जोङो बेफोरखौ सिफायलांनांगौ बायद' जादों। बेखिनियानो आरो मा जायगाफोर एरियाफोर नोंथांमोननि माबा दंबावो, थांखि दंबावो? जोंनि चिरां जिल्लायाव जोङो इतिमध्ये जों दिनैहाय सेकेन्ड टाइम देग्लायनि गेजेराव दिनैहाय खालामनायनि उनावहाय जों मार्चआव लागोन। जोंनि चिरां जिल्लायावनो दंबावो फादामबारि, अन्थाइ थाइथाम होननाय बैफोर ओनसोलाव जों खालामनांगौ जादों। बेबो एकदमबारे फ्रेश इनक्रस। आरो बिनि उनावहाय गेजेराव जों हयथ' क'क्राझार जिल्लायाव थांगोन। क'क्राझार जिल्लायाव जोङो उल्थापानि, लंसुं आरो माखासे साहा बागानफोर बानायनाय दङ, बेफोरखौ जोङो इभिक्सन खालामहैगोन। बेनिफ्राय मोनसे खोथा, लास्ट कुइसन सार, दा बेयाव थागिबिफ्रा बुङो, थाग्राफोरा बे सिगां सिफायजेननाय समफोराव जोंखौ बादा होफैयाखै, होबथाफैयाखै, दा जोंहा खस्थ' खालामनानै एसे एनै न' लुखांनानै बोसोरथाम बोसोरब्रै बा 6-5 बोसोरनि उनावसो जोंखौहाय होखारफैदों, सिगां मानो होखाराखै नै बेफोरबायदि खोथा बिराद ओंखारदों आरो बिनि सायाव सारा मा बुंगोन? बिथांमोनहा जिहेतु थानायनि सिगां जेराव थानो लादों बेयो सरकारि हा, बेयो रिजार्भ फरेस्ट एरिया, बेखौ मिथिनानै लानाया गोनांथि दंखायोमोन। बेयो अलरेडि रेस्ट्रिक्टेड एरिया, बेयाव थानो मोनखाया। जिहेतु दिनैहाय बेयाव जों खनथाम जाबाय, होमब्ला जोंखौ बोरै बुंनो हायो जे जों सिगाङाव माना खालामाखै होननानै? अलरेडि इभेक्टेड बेयो 3 टाइम्स। बेनि जोङो सिगाङाव बुंदों, आगे पिछेबो बुङो, जेब्लानो मानसिफ्रा हाबजेननो लायो, जेब्लानो मानसिफ्रा हाग्रा दानो लायो, जों बे समावनो बादा होखायो। बिथांमोनहा गावसिनि सुबिदाखौ लानो थाखायसो हयथ' बुंदों। बेखिनियानो आरो। दे, होमब्ला सारनिसिम जोबोद हामबायसै। दे, गोजोन्थों।